लोगोफोर दा खामानि मावबाय थादो नैबे जाबाय औवाबारि बेबायदिनो मुस्रि जों माने नार्सारियाव बाहायनाय मुस्रिखौनो जों बे बेरा होदों जेनेबा लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बिदिब्ला नायलांबाय थादो जोंनि खामानि मावनायखौ नैबे जाबाय माने औवानि थानाय दैज्लाङाव अर सुनो जोबोद मोजां जायो आरोना अर लागायनो ओमफ्राय बेखौ नुदोंना बे जाबाय माइ बाख्रि नै ब्रेक टाइम जोङो वाटारमेलन जाबाय जोंनिया जोबोद मेंदो आरोना इथिंजाय दङ लाव ओमफ्राय बेखौ नुदोंना बे जाबाय खुमब्राबो थायगोन आरोना बेहाय बेनि उनाव केरेला लेस्रा सोब बेवहायनो सां मोनसेयाव माने साङा गोदोरानो ओमफ्राय नैबे जाबाय खुमब्रा नैबे जाबाय नै केलेरा माने नैया खुमब्राया बैथिं थांगोन आरोना नैयाव ओमफ्राय बैखौ नुदों दा बैबो जाबाय माने मुस्रि बेरा होदों बेखौ बेयाव माने औवा दङमोन औवाखौनो दानफायजोबनानै जायगाखौ एसे क्लिन साफा खालामबाय आरोना बैयावहाय दङ माने फाथो